एमसेडी खाथिराम बर' थामहिनबा बीटीसीनि बुंथिगिरि खाथिराम बर'नि बियाबाव PMAYG न' बेनेफिसारिनिफ्राय 2000 रां पार्सेन्ट लामारदों नामा? थारैनो बीटीसीनि बुंथिगिरि खाथिराम बर'नि बियाबाव मा जामारदों? थारैनो एमसेले खाथिराम बर'आ गावनि बियाबनि दैदेनगिरिफोरखौ मोजाङै दैदेनलांनो हायाखै नामा? मा जाहोनाव एमसेले खाथिराम बर'नि बियाबाव एखनब्ला मासिगिरिखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय, एखनब्ला इउपिपिएलनि मावथिफोरखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय? थारैनो एमसेले खाथिराम बर'आ गावनि बियाबाव खामानि मावनो हायैखौ रायजोनि नोजोराव फांथेनो थाखाय बीसीडीसीनि मासिगिरिखौ बिबाननिफ्राय बोख्लायना गावनि दायखौ एरायनो नागिरदों नामा? बियो माखासे इउपिपिएलनि मावथिफोरनि सायाव मोनसे गिदिर सोंथि सिखांदों। बाक्सा जिल्ला 25 नं बागानपारा बीटीसी बियाबनि सिङाव थानाय गेरुआ बीसीडीसीनि मासिगिरि बिबाननिफ्राय जेबो जाहोनखौनो फोरमायालासे मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनायनि अजद लाबोदों जमुना ब्रह्म बिथाङा। इउपिपिएल सोरखारा जौगानायनि खामानि मावनो हायैनि थाखाय बीसीडीसीनि मासिगिरिफोरखौ बिबाननिफ्राय बोख्लायनानैनो दायखौ एंग्लायनो नागिरदों नामा? सोलायनायनि स्ल'गानजों सोरखाराव फैनाय इउपिपिएल सोरखारा रायजोनि लुबैनाय बायदि खामानि मावनो हायैनि बीसीडीसीनि मासिगिरिफोरखौ बिबाननिफ्राय बोख्लायनानैनो रायजोनि मददखौ लुबैफिनगोन नामा? बेफोर सोंलुआ सिखांदों 25 नं बागानपारा बीटीसी बियाबनि सिङाव थानाय गेरुआ बीसीडीसीनि मासिगिरि बिबाननिफ्राय जमुना ब्रह्मखौ बोख्लायनायनिफ्राय। मख'जाथावदि दिनै गेरुआ बीसीडीसीनि मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायजानाय जमुना ब्रह्म बिथाङा रोखा फोरमायोदि TLCCनि सोद्रोमा गोवर्धन बैसुआ साफ्रोमबो न' मोनगिरि बिथांमोननिफ्राय 2000 रां लानानै पार्सेन्ट हरनो हायैनि थाखायनो बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायदों होननानै फोरमायो। लोगोसे बिथाङा फोरमायबावोदि खाथिराम बर'आ गावनि 25 नं बागानपारा बियाबाव जेबो खामानि मावनो हायाखै, जायनि जाहोनाव साधारन रायजो राजाफोरा इउपिपिएल हान्जानि सायाव फोथायनाय गैयि जालांगासिनो दं होननानै बुंथियो। डलेन निउज चेनेलसिम आंनि बरायनाय थाहरबाय। आंखौ मा जाहोननि थाखाय बोख्लायदों आंबो मोजां मोनथि मोना। गोजौनिफ्राय आंखौ रावबो जनायाखै, साराबो जनाय हराखै, रावबो पार्टि ब्लकआबो जनायाखै। आरो आं खोनानो मोन्दों माने आंखौ माखासे माने एटिएम लाखिना दोनदो, फैसा बिदों 3000 के। नाथाय बिसोरनि TCLCनि मेम्बार गोवर्धन बैसुआसो आंखौ थिनहरदोंमोन, खननै खनथामसो फन खालामनानै माने बुंहरदों माने नोङो सासे बेनिफिसारिनिफ्राय 2000 के लाबो, नों नहलबा बोरै सोलिगोन? जोंनो 1000 हर, नों 1000 ला, होमबाना सारा कमप्लेनखौ लानाय नङा होननानै बिथाङा आंखौ खावलायदोंमोन। नाथाय खावलायनाय लेखा आं खामानिबो मावासै। आरो आङो जेरै आं गोसो मथे आं खामानि मावदों माने आं ओंखायनो बिथांमोना आंखौ निस्सय बिनि थाखायनो आंखौ पार्सेन्ट मोनैनि थाखाय आं हामा मोनदों होननानै आं सानदों। बिनि सायाव आंनियाव दिनै न' मोनगिरि माखासे बेनिफिसारिफोर दङ, बिथांमोनानो खेम्फथिखौ होगोन। आं लादोंना लाया बिथांमोनानो बुंगोन। आंथ' मानो लानो, आंथ' गासैखौबो बुङो बेनिफिसारिफोरखौ नोंथांमोना जेरै हागौ ओरै न'खौ खानानैल' ला जोबनायसिम, रावनोबो थाइसे फैसा होनाङा होननानैसो आं बिथांमोनखौ खावलायदों आरो न' हाबनानै आं गासैखौबो बुंबोयो। खाथिराम बर'आ सारा फेलें जाबाय होननानै आं बुंनो सानसिगोन। मानो होनबा फिल्डआव हाबोब्ला माने गोबां मानसिया अभियोग होयो माने जोङो इउपिपिएल खालामला, माने मा होदो जोंनो इउपिपिएलआ मा होफायनो हाखो होननानै बिदिनो गोबां आंखौ अभियोग खालामो। आरो फनफोरावबो बिदिनो आंखौ सानफ्रोमबो फन खालामहरो। माने आं सानो निजिनि जानानै निजिनि खस्थ'नि थाखा फैसा गारनानै दिनै आं इउपिपिएल दलखौ खालामबाय, देरहानायनि उनाव बिबान मोनबाय, दिनैसिम आं रायजानांगौ होननानै आं निजिखौनो दुखु मोनो। माने आं जिखिना थांखि बुंबोदोंमोन बा बाथ्रा होबोदोंमोन गिदिंनानै, बेखिनिखौ होनो हायैनि थाखाय आंहाबो गोबां दुखु दं। बिनि थाखायनो आं सानो माने आं बिबानाव थानायानो मोजां थायोना हामसिगोन खोमा होननानै आं निजिखौनो गोसोआव आघात सानबाय थाखायोमोन। मालाबाबो आंखौ फोरमायाखै नोंखौ बोख्लायनाय जागोन बा नोंनि सायाव अभियोग फैदो रायलायनो फै, बिदिबो बुङाखै आंखौ। पार्टि ब्लकआबो बुंहराखै आरो खाथिराम बर' साराबो आंखौ मालाबाबो बुङासै। थेवब्लाबो आं सानैसो मेम्बारनिफ्राय मिथिनानै सानैसो मेम्बारखौ आं हराव बुथुमदोंमोन। नाथाय हरनि भितरावनो प्राइमारिनि आफादगिरिया माने फन हरनि 12टासिम होनानै माने गासैखौबो बन्द' खालामो। बन्द' खालामनायनि उनाव आङो फुङाव आंनि भाइस चेयारमेनखौ फन खालामबा बिथाङा बुंहरबाय बायदेव जों थांथ'ला, नों हारसिं थांदो होननानै। बिदियावनो आङो माने आं ब्लकनिफ्राय आं फन खालामहरबाय, माने आङो ओरै जाबाय, आं दिन थांनो नागिरदोंमोन सारनियाव, माखासे मानसिखौ माने बन्द' खालामजोब्बाय प्राइमारिनि प्रेसिडेन्टआ, बेनिखायनो आं हारसिं थांगोन नामा होननानै। बिथां खानैसोआ बुंहरबाय माने नोङो मोजां मोनसे पइन्ट जागोन इयो, नों हारसिंबाबो थांना फैथां होननायखाय आंनि फिसालाखौ लानानै आङो थांदोंमोन। फुङावनो थांनायाव आं नुखादों सारनि माबाखौ, माने थाबनो आंखौ मोखां गेवनानै माथो होआखै। आरो सारा जिथा जिरायफैयो
अब्ला सार आंखौ बुङो जमुना मा खबर होननानै फैदों सार नोंनिसिमनो फैदों होननानै आं बुंबाय बुंनानै आंनि माखासे माने गोरोन्थिखौ आं बुंनायखौ खोनानानै आंसो निजि बेखेवग्रोदो थेवबो सारा आंखौ बुङासै बा नोंनि सायाव ओरैथोरै कमप्लेन दङमोन नों बेखौनो फैदोंमोन नामा होननानै आंदो मोजां गुरुत्त'खौनो रायलायासै आरो मोजां बाथ्राबो बुङासै माने जागोन दे होननानैल'सो फंसे बाथ्रा बुंदों आरो एटिएम आरो एकाउन्ट माबा एटिएम आरो फैसा बिनायनि बाथ्राखौ बुंनायाव बेखौ बुंदों माने सेन्ट्रेलावसो मोनहैग्रोदो होननानै बिथाङा आंनि सिगाङाव बे बाथ्राखौल' फोरमायो कातिराम बर' साराथ' दासान्दि हायाखै होननानै आंनि नोजोरावबो नुदों मानो होनबा आंनि एरियायावथ' खैथा खामानि फैखोखाय माने एमजेएनरेगानिसो खामानि मावदो 15 फाइनान्सनि जि मोनथाम मावदोंमोन बेखौबो फैसा दिहुनना होनो हायाखै बिदिनो चेयारमेना गोबां रायजागासिनो दङ माने मोनबो रोङा होननानै आरो एमसिएलए फान्डनि मोनसे मावदोंमोन बेखौबोथ' आदायानो मोनासै फैसाखौनो आंखौ बोख्लायबायब्लाबो माने गुबुना देन बिदि जाया दिनै एसे कमप्लेन मोननायावनो जुदि सोरखौबा बोख्लायगोन सोरखौबा दोनगोन बिदिबा जों इउपिपिएल दोलो हिसाबै बोरै दावगागोन जोंथ' सिमांखौ लानानै फैदोंमोन 30 बोसोर जागोन होननानै जोङो गिदिं गिदिं बिबुंथि लाखिबोदोंमोन माने जोङो 17 बोसोर नङा जों 30 बोसोर जानो हानांगोन नाथाय दिनै नुनो मोन्दों माने बिबाननि थाखायनो माखासे गुलाय गुजाय जाबोनोसो हमदों মইতো ৰাখাৰ কথাই কওঁ কাৰণ বাইদেউ আমাৰ পৰাইতো একো হেৰি কৰা নাই কাৰণ যেখানি আমাক কৰিব দিছে আমি সেইখিনি কৰিছোৱে আমি কৰি আছোঁ তো হেৰি কৰা নাই আৰু আমাক কোৱা নাই সেইখিনি কথা চেয়াৰমেন বাইদেউ আপোনালোকৰ পৰা পইচা ল'ব বিচাৰিছিল নে নাই লোৱা নাই কি কাৰণত তেখেতক চেয়াৰমেন বাপুৰ পৰা ওলাই দিলে ক'ব পাৰিব নেকি সেইটো আমি গম নাপাম কি বিচাৰে এতিয়া আপোনালোকে আমি ৰাখাটোৱে বিচাৰোঁ আমি যমুনা ভণ্টিক এৰিবা নোৱাৰোঁ আমি আমাক লাগিবই जोंबो बोख्लायदो होननानै मानि थाखाय बोख्लायदोखौ जों जेबो मिथियाखै आरो दा खोनानो मोनदों जे जमुना ब्रह्म जि चेयारमेन बिथाङा नोंथांमोननिफ्राय फैसा 3000 आरो एटिएम लाखिदों होननानै अभियोग होदों होननानै खोनानो मोनदों बे बाथ्राया सैथो नामा खोनानो मोनाखै आरो जों एटिएम लाखिना फैसा बहनदो होननानै जों बेखौ मानि थाखाय बोख्लायदो बेनि थाखाय बाहाय दुखु मोनदों आरो जोङो बेखौ बाहाय रायजोफोरा फोरमायनायखौ जों बाहाय मोजां मोनगौमोन आरो फोरमायनाय मोनबा बोख्लायखो बायद'खो जों मारबा पयसाও লোৱা নাই একো খুজিও নাই কি কাৰণত ওলাই দিয়া বলে আপোনালোকে সেইটো আমি জানিব পৰা নাই কি কাৰণত কৈছে যিটো পাৰ্টিৰ পৰা জানে সেইটো আমি ফালৰ পৰা জানা নাই ৰাইজৰ ফালৰ পৰা জানা নাই আপোনালোকে কি অভিযোগ দিছে ৰাইজৰ পৰাই জানে কিন্তু আমি কিন্তু বয়া বনা জমিনা বাইদেউ আমি ৰাখাৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰি আছোঁ গতিকে কি কাৰণত ওলাই দিয়া বুলি আপোনালোকে ক'ব বিচাৰে কি কাৰণ সেইটো কাৰণটো না যোৱা নাই এতিয়া বৰ্তমান কি কাৰণ বাইদেউ ওলাই দিয়ে কিন্তু আমি বয়া পোৱা নাই আমাৰ পইচাও লোৱা নাই বা কোৱাও নাই কিন্তু আমাৰ পইচা সোমোৱাও নাই শুনিছোঁ যে তেখেতে আপোনালোকৰ পৰা 3000 টকা আৰু আপোনালোকৰ যি এটিএম এইটো ৰাখা বুলি অভিযোগ আনিছে এই কথাটো সত্য নে নাই সেইটো কোৱা নাই আমাক কোৱা নাই এইটো আমাৰ পৰা কোৱাও নাই এইটো ৰাখাও নাই পইচাৰ কথাও কোৱা নাই এইটো অভিযোগ আমাৰ পৰা কোৱা নাই नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी बैंक पीओ बैंक क्लार्क बैंक एसओ यूपीएससी एफएससी डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएओ एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360